बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरबाय। गुड मर्निं, गोजोन फुंबिलि सम गासैनिसिमबो गुरै गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरबाय। दिनै बैसागु बोथोरनि गिबि सान, गिबि सानाव मोसौ थुखैनाय सान हिसाबै जों मोनथियो। बेखायनो जों मोसौ थुखैगोन। आं नै दायो आखायावबो माखासे लादों, बेखायनो आं नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनायनि बुस्थुखौ नोंथांमोननिसिम देखायनो हायाखै। सरि। ओमफ्राय जुदि नोंथांमोना दासिम आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, प्लिज अननानै साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, कमेन्ट खालाम। जाहाथे नोंथांमोननि बै लाइक खालामनाय, कमेन्ट खालामनाय, साबस्क्राइब खालामनायानो आंनि गोसोखौ बोदोर खालामो, आंनि गोसोखौ हांखुर जाहोयो। जाहाथे नोंसोरनि बै साबस्क्राइब खालामनाय, लाइक खालामनाय, कमेन्ट खालामनायनि गेजेरजों आं नोंथांमोननिसिम मोजां मोजां भिडिअ लानानै फैनो हायो। बेनि थाखाय नोंथांमोननिसिम फिन गुरै खावलायनाय, प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। नोंथांमोननि बै आंखौ हेफाजाब होनाय, एडभाइस होनाय, मदद होनाय, बेफोरनि बायदिखौ लानानै आं जिउआव नोंथांमोननिसिम मोजां मोजां भिडिअ लानानै फैनो हायो। बेनि थाखाय आं नोंथांखौ गुरै खावलायबाय, प्लिज अननानै आंनि चेनेलखौ दासिम जुदि नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखै, प्लिज अननानै साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, कमेन्ट खालाम, एन्ड शेयार खालाम। आं दायो मोसौ थुखैनो थांगासिनो। नोंथांमोननो आं जेसे हायो आं देखायगोन। आं माबायदिहाय मोसौ थुखैगोन, मा खालामगोन, ओमफ्राय माबोरै मा खालामगोन। आं दायो दुगैनो थाखायबो गामसा लाखाबाय। दा दुगैना फैखानोसै। फैनाय समाव हायोबा आङो मैगंबो खानानै लाना फैखानोसै। मा मैगं, बेखौ दिंखिया मैगं हाग्रानि। बियो जोंनि नेमाव दंखायो। बेखायनो आं नोंथांमोनखौ फिन गुरै खावलायनाय थाबाय। नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ। थुदो बिदिब्ला। दैमायाव हमनांगोन। आं दा दैमायाव फैनोसै। दायो आं नै दैमायाव होबाय। दैमा फासायनांगौ थुनांगौ होनलायहाय होबाय। बेजों दासो थुखैनो फैफुदों। नै दासो लाबोदों बिसोर हारसाफोर दं जोंनि साखाथियाव। हारसाफ्रा दासो लाबोदों सासे सानै। माखासे मानिया गासैनिसिमबो गोजान हामलायनायखौ जासिफिनबाय। आं दा दुगैखांबाय, आं न'आवनो थांसै। गस्लाखौ बेखौनो गानफिनबाय। दिनैनि आंनि भिडिअआ बेखिनियानो, दान्दिसे भिडिअआ। बेखायनो गासैनिसिमबो थेंक इउ स' माच। गासैबो भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय। प्लिज अननानै साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, कमेन्ट खालाम, एन्ड शेयार खालाम। फिन बेखौनो बुंबाय, थेंक इउ स' माच गासैनिसिमबो।